गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि स्पेसियेल आस'ननि गेजेरजों सौफैनाय साइकेलखौ राननानै होयो एमएलए जयन्त बसुमतारिया। एमएलए जयन्त बसुमतारिया दिनै रुनिकाटा गोजौ फरायसालियाव थाखो 9नि फरायसाफोरनो बेसेन नाङाजासे गं 20 साइकेल राननानै होयो। बिदिन्थि हिसाबै आसाम सोरखारनि गिबि मन्थ्रिनि आस'ननि गेजेरजों सौफैनाय बेसेन नाङाजासे साइकेलखौ मोनसे हाबाफारिनि गेजेरजों फरायसालिनि गोरायुं सतेन्द्र सिंह चिरां आरो 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि मावथिफोर आरो काटा पुलिसनि सिमोननि नुजाथिनायाव खौरां बिजोंनि सिगाङाव एमएलए जयन्त बसुमतारिया फोरमायदों दि चिरां जिल्लायाव 8,000निबो बांसिन फरायसाफोरनो साइकेल राननानै होना फोसावनायखौ दिनै रुनिकाटा गोजौसिन फरायसालियाव गासै 353 गथायना होनाय जागोन। 20 फरायसाफोरनो बिदिन्थि हिसाबै राननानै होनाय जायो। गोबां दुखुथिया नखरफोरा फरायसाफोरनो फरायसालियाव फैनो रां हरनो हायैखौ रैखा मोननो लोगो मुलाम्फागिरिफोरखौ मोजां खामानियाव बाहायनो एमएलए जयन्त बसुमतारि आरो फरायसालिनि सतेन्द्र सिंहआबो खावलायहरबावो। आसामनि जोंनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि मोनसे स्किम बियो मोनसे आस'नि बे स्पेशल स्किम मुख्यमन्त्रि बिखेख आस'नि 2023 आरो 24 फाइनान्सियेल इयारनि बेयाव क्लास 9नि फरायसाफोरनो साफ्रोमनोबो हौवासा जा हिन्जावसा जा गंफा साइकेल राननाय जादों। आरो चिरां जिल्लायाव दाखालि सप्तासे सिगां गासै 8,000निबो एसे बारा फरायसाफोरनो साइकेल होनायनि जे बाथ्रा आरो बेखौ जिल्लायाव अलरेडि खालामखांबाय। दिनैहाय रुनिकाटा हायार सेकेन्डारियाव गासै 353 फरायसाफोरनो 353 साइकेल गंफा क्लास 9नि फरायसाफोरनो होनायनि थाखाय जे थांखि लादों। दिनैहाय डेम' हिसाबै 20 फरायसाफोरनो साइकेलखौ रानग्रोनाय जाबाय। आसाम सरकारा बेनो मिजिङा जे ओरैबायदि माखासे फरायसाफोर दङ, ओरैबायदि माखासे नखरफोर दङ जेराव गावनि फिसा फिसौ फोरोंनायनि थाखाय बिथांमोनहा फरायसालियाव फैनो राङारि मदद हरनो हाया, जायनि थाखाय गोबां फरायसाफ्रा गोजाननिफ्राय फैनांगौनि थाखाय बिथांमोनहा गारि भारा मोनैयाव मालाबा फरायसालियाव फैनो हायै जायो। आरो बे गासै बाथ्राखौ नोजोर लाखिनानैनो दिनै आसाम सरकारनिफ्राय मुख्यमन्त्रि बिखेख आस'निनि गेजेरजों साफ्रोमबो क्लास 9आव फरायनाय फरायसाफोरनो गंफा साइकेल राननाय जादों, जाहाथे बिथांमोना क्लासाव थांनाय टाइमाव गारि भारा गैजायाजासे जि मोनसे क्लासाव फैनो हायै अबस्था जायोमोन, बे जेंनानिफ्राय जाहाथे बिथांमोना उदां जायो। आरो जोंनो जेरै कुवालिटिजों लोगोसे कुवान्टिटिनिबो गोनां जादों फरायसाफोरनि पास जानाय बा स्टेन्डार्डनि खोथायाव। ओंखायनो मिजिं खालामदों नैबे आस'निनि गेजेरजों फरायसाफोरनि स्कुलाव फैनो हायै जेंनाया निस्सय जोबगोन आरो बिथांमोना मेन्टेलि निस्सय प्रिपेयार जागोन। जोङो मालाबा खोनायो साइकेल मोनैनि, स्कुलाव थांनो मोनैनि गोबां फरायसाफ्रा फ्रास्ट्रेसनाव गोग्लैनानै फरायनायखौनो बाद होनायबो नुबोदों। दा दिनै ड्रप आउट फरायसाफ्राथ' जाहाथे जाया आरो बिनि थाखाय उन्दै क्लासनिफ्राबो जाहाथे गोसो होनानै फरायो, बिनि थाखायनो बे खामानिखौ मावनाय जादों। आरो जों नुदों हायार सेकेन्डारि पास जानाय लोगो लोगो स्कुटि होनाय, मेट्रिक पास जानाय लोगो लोगो लेपटप होनायनि जे बाथ्रा, बे आस'निजों दिनै फरायसाफ्रा एनकारेज निस्सय मोनगोन आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननि जे स्कुलाव एटेन्डेन्स, बिथांमोननि जे कुवालिटि, बे निस्सय गोजौआव फैगोन होनना आं मिजिं खालामो। नोंथांमोननि सरकारा गोबां समाव स्कुटि आरो साइकेलखौ राननानै होबाय। दा बिथांमोनखौ माखासे गाज्रि हाबानिफ्राय बा थांलाय फैलायनि थाखाय सुबिदा जाबाय। दा बिथांमोनखौ साइकेल आरो स्कुटिखौ माबायदि बाहायनांगौ होननानै नोंथाङा सानो? बेयावथ' ओरैनो सरकारनि उद्देश्यआ जाहैबाय जाहाथे फरायसा सासेया थांलाय फैलायाव सुबिदा जाहाथे जायो, बिनि जे दैनन्दिन माखासे खरसफोर बा समनि जे बाथ्रा, बिनिफ्राय जाहाथे उदां मोननो हायो। आरो आं खावलायदों जे ओंखायनो जे साइकेल मोननानै गाज्रि खामानियाव, गाज्रि हाबायाव जाहाथे बाहाया, बेखौ सोलोंथाइनि थाखाय मोजां सोलोंथाइ लानो जिथु होनाय जादों, सोलोंथाइनि थाखाय जाहाथे बाहायो। ओरैबायदि माखासे हयथ' थानोबो हागौ जे जायफ्रा बेखौ गोरोन्थियाव बाहायगोन,
स्कुटिखौनो होन साइकेलखौनो होन लेपटपखौनो होन बेखायनो जोंनि खावलायनाया बेनो सरकारनि थांखियाबो बेनो जे फरायसाया प्रपार मोनसे गियान मोननो थाखाय जिखिनि थांलाय फैलायजों लोगोसे दिनैनि साइन्स एन्ड टेक्न'लजियाव जेफोर गियानखौ नांगौ बे गियान मोननो थाखाय जि सुबिदा खालामना होदों बे सुबिदाखौ जाहाथे गोरोन्थि लामायाव बाहाया बेनि थाखाय आंनि आर'ज মোৰ ইয়াত টোটেল এনৰলমেণ্টটো হ'ল ক্লাছ 9ৰ 352 আৰু 352 চাইকেলটো আহি পাইছে গতিকে আমি ডেমো হিচাপে আমাৰ আজি MLA ছাৰক আমি নিমন্ত্ৰণ কৰি মাতিছিলোঁ ইয়াত যাতে বস্তুটো আমি অপেনিং কৰোঁ যেটো আমাৰ পৰম্পৰা হিচাপে অলপ ভাল লাগে দেখাত তো সেইটো আমি আজি অপেনিং কৰিলোঁ আৰু এই অপেনিঙৰ পিছত কণ্টিনিউ হৈ থাকিব আমাৰ শিক্ষকসকলক কম যাতে প্ৰত্যেককে এতিয়া মানে আমাৰ এই কাৰ্যসূচীটো ডিষ্ট্ৰিবিউশ্যন যেটো চেৰেমনি এইটো ডিষ্ট্ৰিবিউশ্যন কৰি থাকিব আজি আৰু কালিৰ ভিতৰত সকলোৱে পাই যাব চাইকেলখন ষ্টুডেণ্ট মানে আমাৰ বহুত দূৰৰ পৰা নিয়াৰ এবাউট আপোনাৰ 12-15 কিলোমিটাৰ দূৰৰ পৰা আমাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক আমাৰ ইয়াত আহে আৰু খুবেই মানে মানে গৰীব ঘৰৰ ল'ৰা ছোৱালী আহে তেওঁলোকৰ এনেকৈ হয় যে মানে নিজৰ অলপ 10 টকা খৰচ কৰাৰ কাৰণে প্ৰব্লেম হৈ যায় গতিকে সেইটো খুবেই ভাল এটা আমাৰ চৰকাৰৰ যিখন হেমন্ত বিশ্ব শৰ্মা আমাৰ ছাৰৰ যিখন চৰকাৰ সেইটো খুব ভাল মানে পদক্ষেপ লৈছে যাতে 9ৰ মানে উভয় ল'ৰা ছোৱালী উভয় মানে চাইকেলখন আজি পাবলৈ সক্ষম হৈছে নহ'লে ইয়াৰ পূৰ্বে আমি যিখন চাইকেল বিতৰণ কৰিছোঁ তাতে কিছুমান ছোৱালীক পাইছোঁ তো ল'ৰাক পোৱা নাই ল'ৰাক পাইছোঁ তো ছোৱালীক পোৱা নাই কিন্তু এইবেলি আমি চাইছোঁ ল'ৰা ছোৱালী উভয়ে মানে সকলোৱে চাইকেলটো পাবলৈ সক্ষম হৈছে আৰু এইটো আমাৰ চৰকাৰে এই বস্তুটো প্ৰদান কৰিছে আমাৰ স্কুল আৰু ছাৰে কোৱা মতে স্কুলৰ পৰাই মানে তেওঁলোকে চাইকেল পাব সেই উপলক্ষে আমি আমাৰ স্কুলৰ পৰা চাইকেল বিতৰণ কৰা প্ৰক্ৰিয়াটো আৰম্ভ কৰিছোঁ আৰু লগতে আমাৰ SMDCৰ প্ৰেচিডেণ্ট ছাৰ আছে তেওঁকো দুআষাৰ বক্তব্য মই রাখিবলৈ অলপমান দুআষাৰ বেছি নহয় খালি দুই আষাৰ কথা ৰাখি দিয়ক কি খবৰ স্যার बिलाइनायाव गोसोखौ जोबोद मोजां मोनदों मानो होनोब्ला आसाम सरकारा जिबादि स्टेप लादों बियो खोब मोजां जादों जे देशनि नागरिकफोरखौ जे साफा साफा मानसि बानायनो नागिरदों मानो होनोब्ला बे ओनसोलाव बांसिन गोरिब ओनसोल दहाय गोरिब ओनसोल हिसाबै फरायसाफ्रा थांलाय फैलायाव जोबोद खस्थ' मोनो जाय खस्थ'नि थाखाय स्कुलाव फैनाय एटेन्डेन्स जाफैनाया खम जायो बेनि गेजेराव फैनो हायैनि थाखाय स्कुलफोरखौ बाद होनांगौ जायो दा नुनो मोनदों सरकारा दिनै फरायसाफोरनि थाखाय जानाय होदों ड्रेस होदों थांलाय फैलायनि दा साइकेल होबाय गोबां रोखोम आस'निजों सुबिदाखौ होगासिनो दं दा दिनैबो बे क्लास 9नो जे साफ्रोम फरायसानो साइकेलखौ जे होदों बे साइकेलखौ होनाया जोंनि बे देशनि इयुन जोलैनि नागरिकफ्रा जे मोजां जाबोनांगौ बे सुबिदाखौ मोनबाय दा ओंखायनो आं खावलायो आसाम सरकारा बे खामानिखौ लानाया जोबोद मोजां जादों आरो छात्रफोरखौ आङो खावलायनो सानो जेनेबा जाहाथे बेफोरखौ गुबुन बेबहारफ्राव जाहाथे दा बाहायथों बेखौ जाहाथे दा खालामथों आं बेखौनो खालामो आरोखि